बेसेबां पार्सेन्ट मोनदों? 90%। माबायदि फरायदोंमोन? फरायनायखौ जों बिदिनो गोसोजों सानफ्रोमबो जों आरो हस्टेलाव फरायो नालाय कनफिउजन जायोबा जों सारफोरनावबो सोंनानै थायोमोन। बेसेबां पार्सेन्ट मोनदों? आं 89% मोनदों। नोंनि बिनानाव बा फंबायमोनखौ माबायदि खावलायगोन, माबायदि माबायदि फोरोंनांगोन आरो माबायदि फरायबाथाय माबायदि मोजां फिथाइ मोनगोन? जोङो एसेबां फरायनानैबो जों इखिनि मार्कखौ मोननो हायासै मानोना फंबाय बिनानावमोनजों बेखौ बुंनो सानोदि मोजाङै फरायनानै जुदि नाजाथाबब्लाथाय जोङो मोजां फिथाइखौ मोननो हायो आरो जोंनि जे बांसिन फरायसिनायाव जों फरायदोंना बेफोरो एसेखिनि फरायनानैबो जों मोननो हायाखिसै जोंनि लुगैनाय बायदि मार्कखौ। ओंखायनो जोंनिसिम एसे गोनांसिन फरायबावोब्ला मोजां जागोन होननानै आं फोरमायनो सानो। मा थांखि लागोन? जों इयुनाव MD लाइननि डक्टर जाहैनो। बे समाव मा फोरमायगोन? माबायदि गोसोआव गोजोननाय मोनदों? आंना पार्सेन्टआ 90% नांदों। थेवब्लाबो नांबावगौमोन आरो बर'आव गोबां खम मोनदों। बेसेबां पार्सेन्ट मोनदों? 90%। नोंनि बिनानाव बा फंबायफोरखौ मा खावलायहरगोन? माबायदि फरायनाया मोजां जागोन? एसेबां सानदों एसेबां आं एक्सपेक्टेसन मोननाय जायाखै, ओंखायनो आंहा एसे दुखुबो दं। आङो ओरैनोथ' आङो 6-7 आवार्सआव फरायदोंमोन, अब्ला माने आं जिबायदि मोनगोन सानदों बेखिनिखौ आं मोननो हायाखै, बेनिखायनो आंहा एसे दुखु दं आरो। मा थांखि लागोन? आङो दा मेकानिकेल इन्जिनियार जानायनि आङो थांखि दङ, साइन्सआव स्ट्रिम लानानै। बेसेबां पार्सेन्ट मोननो हादोंमोन? आङो 87.something। दे एसे दिनै मेट्रिक रिजाल्टनि फिथाइखौ फोसावनो हाबाय, बे समाव मा फोरमायगोन? जोङो जोबोद गोजोननाय मोनदों, खारन देग्लायनि बोसोराव सिगां बोसोरनिख्रुइ जाबायदि जोंनि रिजाल्टआ जादोंमोन, बे जोंनि रिजाल्टआ थांनायाव पार्सेन्टआ गोबां जादोंमोन। देग्लाय जोंनि रिजाल्टआ 11 जन डिस्टिंसन थांदों, बेवहाय जोंहा जोबोद गोजोननाय मोनदों। आरो 9 जना स्टार मारिदों आरो 6 जना फार्स्ट डिभिजन थांदों। बेवहाय जोङो जोबोद गोजोननाय मोनदों। आरो हाइस्ट पार्सेन्टआ जोंनिफ्राय देग्लाय 90.33% बेखिनि जोङो थांनायखौ मोनदों। आरो बेवहाय जोङो दुखुआ बेनो थादों जे बोसोरफ्रोमबो जोंहा जोंनि फरायसालिनिफ्राय बिथराइ साबजेक्ट अर्थात बड' साबजेक्टआव गोबां मार्क मोनोमोन। देग्लाय जोंनि फ्राय माने मार्कआ गोबां खम जों फैनाय नुनो मोनदों। ओंखायनो जोङो बेखौ जोङो रिचेकिं खालामफिननानै रिजाल्टखौ जों बोखांफिननो नाजागोन। जों आसा खालामदोंमोन जे देग्लाय जोंनि गासै गथ'फोरा 27 जन गथ', 27 जन गथ'आव 15 जनखौनो जोङो डिस्टिंसन आरो फार्स्ट डिभिजनखौनो जों लास्ट खालामनो नागिरदोंमोन। थेवब्लाबो सासे जोंनि गथ'आ देग्लाय सेकेन्ड डिभिजनाव थादो। थांनायाव जोंनिया सेकेन्ड डिभिजनाव थायाखैमोन, थार्ड डिभिजन गैया निल, फ्राय माने फार्स्ट डिभिजन जाजोबदोंमोन। देग्लाय जों बेखौ नाजादों, खिन्थु जोङो देग्लाय हादियासै, सासे माने सेकेन्ड डिभिजन दोननो गोनांथार जादों आरो नाजादोंमोन। बेबायदि साबेसे फरायसुलिफोरा होनाय जादोंमोन आनजादखौ? बेवहाय गासै जोंनि फरायसालिनिफ्राय 27 जन फरायसुलिफोरा आनजाद होदों। दा बेनिनो बेवहाय 11 जना डिस्टिंसन थांदों आरो स्टारा 9 जन थांदों आरो फार्स्ट डिभिजना 6 जन, सेकेन्ड डिभिजना सासे। मा खावलायहरगोन? मा मेसेज? जोङो बेखौनो गोग्गानाय मोनो जे हाथरखि फरायसालिया मोनसे बर' बिजोंनि फरायसालि आरो बर' बिजोंनि फरायसालि हिसाबै जोङो गोबां जुजिनायनि गेजेरजों, गोबां नाजानायनि गेजेरजों जों जे बर' बिजोंखौ इमान माने बांद्राय बुङाबाबो माने जोङो गोजौआव जे जों लांनो हादों। दा बेखौनो जोङो खावलायनो सानो जे गावनि गथ'खौ बर' मिडियामजों फोरोङोब्ला निस्सय गथ'फोरा गोबां बुजियो, गोबां हायो। ओंखायनो आङो रायजो राजाफोरखौ जाहाथे बर' बिजोंखौ फोथांनायाव बयबो बाहागो लानाय हिसाबै गावबा गावनि गथ'खौ बर' मिडियामाव होनांगौ, बांसिन रोंनायनि थाखाय बेखौ खावलायनो नाजायो। खारन जों जोंनि गथ'फोरनि रोंनाय आरो नाजानाय जाखिनि माने रोंगौथि साक्सेस जादों, जों बेखौ नुनो मोन्दों आरो। होख्रावबाव नाय खेबसे, होख्राव।
जाबाय दे Oi, Madam Boy. Oi, Madam Boy. Di sana sini ya. Lama jangan. Ya, नोंलाय गसंनायालाय मा आं थाया आं माबा जागोन ना जाबायना ओइ कपिराइट फैगोन नोंखौ नामोन दे मिउजिक होनाबा कपिराइट फैसिगोन दे मिउजिकखौ खालामनांगौ Oi, Madam Boy. Oi, Madam Boy. Di sana sini ya. Lama jangan. Ya, नोंलाय गसंनायालाय मा आं थाया आं माबा जागोन ना जाबायना ओइ कपिराइट फैगोन नोंखौ नामोन दे मिउजिक होनाबा कपिराइट फैसिगोन दे मिउजिकखौ खालामनांगौ Ay, hindi sa pala ako, ini kung dong yung yun. Oi, jom mana? Mama, tu. Limpe. Makalas ting sila. Masan. Ni je boy. That's good. Nơi rất là khó khăn. Để đến là rất nhiều. Gampang kayu. Để tìm vị này nấu sực này nấu. Deh, mau deh. Siapa? Jauh jauh yang. Ada. Kembali boy. Đi. Bang thằng lúc đó mà rùng ra này ơi. Này. Đi đây.